आं खुंपुई एकाडेमिनि हेडमास्टार कायसा साख्लायमु क्लास 9 टाइ क्लास 11 नि CBSE नि रेजिस्ट्रेशन खालायबायखा बरंनि मुंनि चेक लिस्ट दिख्लायबायखा अनलाइन नि ताबुक सोब जरा जे सोलोंनाय र क्लास 9 टाइ क्लास 11 बरंनि चेक लिस्ट नायाखौ कारेक्शन खालायफैयाखौ बरकनो साख्लायजागौ नरक खोना 29 डिसेम्बर सारिक दाम थामनि बिसिंगनो नरकनि मुंरक सयदे दं गरै फायनाय बायदि बुङाबुखानि मुं ताइ निकुमारक सयदे सयया फायै कारेक्शन खालायै थांफैदो जे बररक एबा जे सोलोंनाय रक कारेक्शन खालाय थांफैका बरक फायनानि नांगिया आं बुङाबुखा संनोगो कबकनामु संगो नरकनि बुमुंद आकर सय सयदे सयया वाइसा जों रां रिवै बंनि मुं फाइनाल खायै रहरखांगाय ताइ आबो कारेक्शन एबा संशोधन खालायमानिया चिनियागो जरा दंगो म डिसेम्बरनि 30 तारिख एबा 30 डिसेम्बर जरानो अबनि उलसजों उताम खालायमानिया CBSE बाय जों अनलाइन टिचिं सेसन मानजुइमानो अबनो कारै अ साललाय थांगांगाय बंनि बागै जों कुताम ताइ कारेक्शन एबा संशोधन खालायमानिया क्लास 9 दंगो जोंनि 105 ताइ क्लास 11 दंगो 180 आरो ककदुक बाय गोरोंमानो आं बाय आनि ककदुक नम्बर दंखा 94364 51528 तवैसा साफिरो 94364 51528